आन्नानि मेन एजेन्डाखा जों थांनाय 14 मार्च 2020 एनसीटी जों बाय आईएनपीटी मिलुगोय आईएनपीटी यूनाइटेड होननाय जों कायसा मिलुगोय कायसा बदल नंखा आवन पर जों दिनै आईओएफटी आईएनपीटी नि यूथ विंग एनसीटी नि जे यूथ दंनाय बर' बाहाय दिनै आईओएफटी मिलुगोय जों एग्लगे बडी खालामदों जों साइमनो बसकांगो एडीसी इलेक्शन बागै ताबुक जे रुलिंग सरकार आईपीएफटी एवं बीजेपी बाहारो कोरोना भाइरास नि जे लकडाउन नि जे सार्कुलार सरकारेर सार्कुलार बरंनो रूल ब्रेक खालामनाय प्रतिदिन मिছিল मिटिं खालामदों हेबा जों सरकारनि सार्कुलार मानिनाय खालामदोंमोन बंनि एक्टिविटीज नुगैनाय बंनि कर्मसूची नुगैनाय बंनि कार्यकलाप नुगैनाय जों दिनै नंखनान बाद दंखा जों खा खालायो फायनाय एडीसी इलेक्शनाव जों गाहाम रिजाल्ट खालामनो होनाय जों सिवो फायनाय एडीसी इलेक्शनाव तांनि बागै जों साधारण भोट होनाय माने एडीसी इलेक्शन एडीसी सानैथि फैनाय आईएनपीटी नि आदंरंनो फैनाय सामचरण त्रिपुरा थांनाय नगेन्द्र जमती असमनि मिजोराम कलसंनि बंनि आन्दोलननि बरंनि जिरखंमनि फलनो दिनै जों बसकांगो नुगजागो एडीसी त्रिपुरा ट्राइबल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल इलेक्शनाव हानि बागैनो आं कन्याय लुकुरंनो कब कन्याय एडीसी सानैथि फैनाय जे पार्टी जे मथा मथनो नरक फायनाय चंमारिओ भोट दिनाय कपलाय खालायदि होनाय आं नंनो दिनै अरनथिनि कयहरो दै जोंखनान जिमिनो सबाव नंखनाय जों आईपीएफटी बीजेपी सीपीएम कांग्रेस केबो जुटिंया जों बरफनो राजनीतिक भावे जों मुकाबिला खालामनो जों फायनाय इलेक्शनाव बसकांनि इलेक्शनाव जों फाइट खालामनाय दै जत केन्द्रनो कैंडिडेट दिनै जों कपलाय नायनाय खालायो दिनै बन्ना सानाम मशंकर देवबर्मा जनरल सेक्रेटरी आईओएफटी